आफादनि 17थि बोसोरारि जथुम्मा दिनैनिफ्राय जागायदों। दासिमहालागै जि बेखेवनाय हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारिफोरखौ जों फोजोबबाय। थान्दै बिथांमोनहा मोनफैगासिनो दङ फारि फारियै। जोङो गासैबो रायजो राजाफोरनिसिम खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय आरो मागो दमासिनि गाहाम हामलायनाय जासिदों। आरो जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गासैबो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों। जोङो बर' समाजनि जौगानायनि थाखाय जोंनि थान्दै मेल दिनैनिफ्राय जागायगोन। बे थान्दै मेलाव जोङो गोबां आयदानि सायाव सावरायगोन आरो सावरायनानै माखासे थांखिफोर जों नाजावगोन आरो बे थांखिखौ मावफुंनो थाखाय इयुननि सानफ्राव जोङो हाबाफारि लालांगोन। बिनि बागै जोङो रायजो राजाफोरनो मोजां मोनसे खौरां आसाम सोरखारनिफ्राय मोनगोन होननानै सानदों। मानोना बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे काउन्सिलनि जि गामि फोसावनाय आरो बियाब दानानै इलेक्सनसिम लांनाय बे हाबाफारिनि सायाव जों सोरखारजों रायलायबाय थादों। सोरखारा जोंनो नैबे साननैसोनि गेजेरावनो मोजां रिजाल्ट मोनसे लाबोनानै होनायनि बाथ्राखौ जिहेतु होदों, जों सोब आसाबादि जे बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि रांखान्थियारि जौगानाय, सामाजिक भाबै जौगानाय आरो हारिमुनि जि जौगानाय बे जौगासारनायफोरखौ लाबोनो थाखाय जोंनो काउन्सिला खोब गोनां। आरो बे काउन्सिलनि दारैनो जोङो जोंनि समाजनि जौगानायनि थाखाय हाबा मावनानै लानो हागोन। बे आसाजों गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनिया मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानो आं खावलायबाय। जारिमिनारि सान महरै माबा मोनसे जानो हागौ नामा? जोङो खोब आसा खालामदों दिनै जोंनि नैबे जथुम्मानि गेजेरावनो मोनसे मोजां रिजाल्ट जोङो मोनगोन। जारिमिनारि मोनसे हयथ' फोसावनायबो जोङो जागोनखौ जोंनिफ्राय जों मिजिंथिदों।